लोगो हमैनांगौ दिनै जेरैबाबो हाब मा सेंग्राफोर लामा सामा थादलाबायलायखोब्रा डिस्टार्बसो खालामगोन नामा बिसोरलाय गोदाव सोरावलाय लोगो मोनबाथाय माने डाइरेक्ट थाफाखानांसिगोन हनै बैनो नङा होमबा अनिल आंथ' मोगथाङाव नुफेराखैलै मानसिखौ नंगौब्रा सर्ट भिडिअ गाग्रा बेनो नंगौना औ थ' होमबालाय लोगो हमसै थौ सेलफि लासै थौ एसे खायदा खालामसै थ' दिनैनो औ रायलाय ओइ आदा रथ'लाय बेनोलै नों अनिल एक्टर नङा होमबा है आं नङालै आं बिनि फंबायसो जों जावजा नालाय ओंखायनो एखे नुयो नंगौब्रा नङालै नङा आं फंबायसो बिनि आंबो नंगौ बायदि मोनबाय औलै, सर्ट भिडिअ बेनोखा। गाग्राजों एखेथ' नङालै मा डिस्टार्ब रांसोलाय आंहा दस्रा खामानि दङ सेलफि लानो आरो सेलफि है र'लै लामा सामा र' मोनसेल' है, र' र'लै बिदि सेलफि लानो नङालै मोनसेल' फेमास जाबाय एथ'ग्रा दुगा जायो नामाब्रा आदा र' एथ'ग्रा दुगा जानो नाङाब्रा आदा फेमास जाबा र' सेलफि ओरैथाय थांगोनथाय टाइम गैयालै नांला र'लै, मोनसेल'। नोंसोर बहाबा दे। बहाबासो हगारला हरजोबगोनलै हगारालै हगारा गोदाव सोरावथारलै बिसोरो आच्छा आदा प्रेक्टिकेला आं मिथियालै बहा दं बेबा हा माथो नों सानै जमा थाबाय थायोमोनलाय जयगावआवसो दं होननाय खोनादों मानसिखौनो जयगावआव मा लायदों जयगावआवलाय मोनथियालां गावबा गावनिसो खोथा ओमफ्राय आदा जोंखौ सर्ट भिडिअ गानो औ लाफादोब्रा बेजों जों सानैखौबो है, लाफादोब्रा आं गायालै र'ब्रा जों सानैखौल' लाफादोब्रा हामालै लाफादोब्रा लामा सामा आंहा बिदि आबां जाबां रायलायनो सम गैया आया ओइ मोनसेल'ब्रा मोनसेल' लाफादोब्रा सर्ट मुभियाव फेमास जाबा जोंबो नों बायदि दुगा जानो मोनगोन ना बेफोरबादि मानसिया फेमास जाबा एसे लेभेल देखायमारो नंमारगौलै सालाफ्रा बुजियादां जोंफोरबादि मानसिया नायाबा गावसिनाव भिउसआ फैनाय नङा थाल गैया बिसोर दुगाखा नोगोर फाग्ला गोजा बिसोर